उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 44थि जि बोसोरसालिया जथुमा बियो जारिमिनारि जथुमा आरो बियो 27, 28, 29 डिसेम्बर अर्थात ख्रिस्टमासनि उनाव आरो निउ इयारनि सिगाङाव जागोन। अलरेडि जों डिमाकुसियाव 18 बोसोरनि उनाव बेखौ मोनदों आरो बे जारिमिनारि मोनसे कनफारेन्स उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेखौ जों खुंनो मोननानै जोबोद गोजोनदों आरो जों नाजादों जेरैखि हायो बेखौ मोजाङै खुंफुंनो आरो जिहेतु 22टा आनसलिकफोर फैगोन सरासनस्रायै डिमाकुसि ओनसोलथिं प्राय फैनाय जाया गुबुन गुबुन आनसलिकफ्रा बेनि थाखाय जोङो गोग्गोमै खुंनो नाजादों। पेन्डेल डेलिगेट सब बुस्थुआ रेडि ओमफ्राय जानाय लोंनाय जेसेथ' हानायमानि जोङो मोजाङै गुबुन बोसोराव जानायनिख्रुइ जोङो मोजाङै खालामनो नाजादों। खामानिया बेसेबां खामानियाव जोङो दासिम 500सो मानसिया जे हप्तासेनि सिगांनिफ्रायनो खामानि मावगासिनो दङ गेटनिफ्राय लानानै आरो गुबुन गुबुन खामानि डेलिगेट केम्प डाइनिं हल बिल्डिं पेन्डेल डेक'रेसन मोनफ्रोमथिंबो गुबुन गुबुन हारि माहारिफ्राबो कपारेसन होदों आरो जोंनि मोनफ्रोमबो गामिया गाव गावनो फैनानै जोंनि खावलायनाय लेखा मोनफ्रोमबो गामिया माने खामानि मावफैदों। जिल्ला एबसुनि जि हाबाफारि बेखौनो बुंनांगोन जिल्ला एबसुनि हाबाफारि माखासे रनसायना हरखादों। वुमेन क'अर्डिनेसन बिथांमोना सेमिनार एबसुनि सिङाव दाजानाय वुमेन क'अर्डिनेसन फार्मार एस'सिएसन दा बिथांमोना डेलिगेट दङ ओमफ्राय सेमिनार लादों फार्मार्सफोरनि ओमफ्राय वुमेनफोराबो एक्सट्रायै सेमिनार लादों जिहेतु बर' माहारिखौ जौगाखांनायनि बेलायाव मोनफ्रोमबो दिगाव खामानि मावनांगौ बे हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा जि थांखि लादों बे मथेनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ होदों आरो बेनो फार्स्ट टाइम एजुकेसन सेमिनार थाबाय आरो सेकेन्ड डे खालिनो एजुकेसन सेमिनारजों लोगोसे एक्सट्रायै सानाव फार्मार्सफोरनि फार्मार्स क'अर्डिनेसन मोनसे सेमिनार जागोन फार्मार्सफोरखौ लानानै आरो वुमेनफोरखौ लानानै वुमेन इम्पावार्डनि सायाव वुमेनफ्रा जिहेतु ससियेल कन्ट्रिबिउसन माखासे थायो ससियेल समाज दानायाव माखासे खामानि मावनांगौ थायो बेसो वुमेनखौ एक्सट्रायै हाबाफारि बिथांमोना रनसायना हरदों जों बेफोर हाबाफारिखौ गासैखौ मोजाङै खुंफुंनो जों नाजादों जाहाथे रायजो राजाफ्रा बे हाबाफारियाव लोब लोब फैनानै बाहागो लायो आरो बे मिटिङा ओंथि गोनां जाहाथे जों गुबुन गुबुननिफ्राय जिबायदि रां कन्ट्रिबिउसन एबा डनेसन लानानै बे हाबाफारिखौ जों लाख लाख खरस खालामदों एप्रक्सिमेटलि 16 लाखनि बे बाजेट बे 16 लाख बाजेटाव जों हानायखिनिखौ जानाय लोंनाय डेक'रेसन जिखिनि नांगौ जाहाथे गुबुन हारिफ्रा साननो गोनां जायो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे स्ट्रं अर्गेनाइजेसन बे बुस्थुखौ जों एस्टाब्लाइस खालामनो नाजादों जाहाथे बयबो बर' माहारिनि बयबो साफ्रोमबो गुबुन गुबुन लेभेलाव थाया मानो आबाद बिथिङावनो थाया मानो साख्रि बिथिङावनो थाया मानो सोरबा गुबुन गुबुन माने पार्टिफोराव थाया मानो जाहाथे बेखौ जातीय अर्गेनाइजेसन मिजिंजों बुंफबजोबनाय मोनसे जातिनि अर्गेनाइजेसन बे अर्गेनाइजेसन एबसुआ बर' माहारिखौ दानायनि मिजिंजों बुंफबजोबनाय मोनसे अर्गेनाइजेसन बे अर्गेनाइजेसननि खामानि माने कनफारेन्सआव जाहाथे बयबो लोब लोब बाहागो लायो खुनु डिफारेन्स लालायाबाखैनो बेखौ जोङो खावलायदों आरो हास्थायदों जोङो आरसि हिसाबै आरो जों हानायखिनिखौ बिथांमोनखौ जाहोनाय लोंहोनाय जों खालामनो नाजागोन। कालसारनि माबाफोर आइटेम थागोन कालसार हिसाबै जोङो लकेलाव प्रेक्टिस रिहार्सल सोलिबाय थादों 100 जनसो टिम मोनसे दङ बुरैफोरनि एक्सट्रा आरो हिन्जावफोरनि एक्सट्रा भलन्टियाराबो जोंनि 100 जन बेबायदि खालामदों आरो कालसार नाइटआवथ' माखासे गायकफोर दंखायो इन्टार उदालगुरि डिस्ट्रिक्टनि अनगायैबो गुबुन डिस्ट्रिक्ट सनितपुर डिस्ट्रिक्टनि फुंजा मोसाहारि सासे रेन'न केसेट सिंगार बिथाङा दंखायो आरो जों कालसारखौ बेखेवगोन जोंनि सासे फावखुंग्रि बर'नि केसेट माने बर' थुनफावथायनि माने सासे आर्टिस्ट लिपिका बिथाङा फैगोन बेखेवगिरि हिसाबै खारन मोनफ्रोमबो गामिया मोनफ्रोमबो न'खरनिफ्राय 100आनो मिनिमाम 100नि बारा बिथांमोना कन्ट्रिबिउसन हरदों उपजासि जों जास्ट लाइजाम हरदोंमोन जे हायो कन्ट्रिबिउसन हरनानै बे हिसाबै बिथांमोना मोनफ्रोमबो गामिनि साफ्रोमबो न'खरा 100 थाखायै बिथांमोना खांदों आरो जिखिनि हायो बिथांमोना सोरबा 1500 हरदों न'खर प्रति आरो ओमफ्राय औवा थनै हरदों माइरं हरदों गामि हिसाबै आरो गामि गंसेयाव माइरं 2 केजि 3 केजि न'खरसेयाव बे रखम खांनानै हरदों बिथांमोना ओंखायनो जों सानदों बिथांमोना मिथियै रावबो गैया अब्लाबो जोङो नायबारिं आनसलिकफोर दङ गाबोन बेसेबां 26 तारिख गाबोन खनसे एनाउन्स होगोन जोङो जाहाथे बयबो मिथियो
बे जातीय अर्गेनाइजेसना जे बर' माहारिखौ दानो थाखाय बेबायदि हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव जोङो जारिमिनाव नुफेरि जों मिथिफेरिथ' नङा जाफेरबोआखैमोन सिगाङाव कनफारेन्सफोराव बेबायदि हयथ' मोनबोआखैमोन सेन्ट्रेल कनफारेन्सआव मोनबाय एनडिपिनि रन्जन ग्रुप आरो जोंनि एबसुनिफ्राय आफादगिरि थाबाय बिथांमोनखौ एनडिपिनि रन्जन थाबाय गबिन्द आरो धीरेन बिथांमोनखौ बे हाबाफारियाव लिंनाय जादों जे बर'फ्रा जे खौसे जाबाय बे मिटिंनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव अन्तत उदालगुरि ओनसोलाव आरो जों नायबारिं बाक्सा दङ बिथांमोनाबो फैगोन खबर लाहरगासिनो दङ बिथांमोना जाहाथे मिथियो आरो जे बर'फ्रा खौसे जादों खौसे बड'लेण्डनि थाखाय जुजिदों आरो बर'खौ गेरेमसा माहारि दानो थाखाय जे जुजिदों बे बाथ्राखौ जोङो मेसेजखौ होनो नागिरदों रायजोफोरनि गेजेराव। जानाय लोंनाय थानायनि बेबस्थाया बेसेबां? जानाय लोंनाय थानायखौ कुनु आन्सलिका जों सानदों कुनु आन्सला जेबो दिगदार मोननाय नङा जिहेतु जोङो मोनसे केम्प बनायनानै दोनखायो बेयो कनक्रिट मोनसे केम्प आरो बेयाव कुनु प्रब्लेम मोननाय नङा जों बेखौ बुंदों आरो जानायाव जेबो प्रब्लेम मोननाय नङा जोङो हानायखिनिखौ जोङो थिग खालामना दोनखाबाय जानायाव प्रब्लेम जानाय नङा थानायाव प्रब्लेम जानाय नङा आरो मिटिङाव जिथुनिखि माने डेलिगेट्सफोर जागोन मोनसे टाइमाव मोनथाम जों बिनिबो अलरेडि केम्प बनायजोबना दोनखाबाय ओंखायनो आं सानदों रावबो जाहाथे प्रब्लेम जानाङा बेखौ जों नाजागोन। दा गिबियावनो दिमाकुसि दखरा एबसुनिफ्राय उदालगुरि जिल्ला एबसुनि जानो गोनां 42थि बोसोरारि जथुम्मानि कनफारेन्सनि हाबाफारियाव बयखौबो बरायग्रोनाय थाबाय। देग्लाय उदालगुरि जिल्ला एबसुनि बोसोरारि जथुम्माया दिमाकुसियाव जागोन हिसाबै जोङो दिमाकुसि दखरा एबसुनिफ्राय गिबियावनो बयखौबो बरायग्रोदों फैबाय थानाय गोदान बोसोरनि ख्रिस्टमासनि लोगोसे गोदान बोसोरखौ आरो आसा खालामदों बे जिल्लानि बोसोरारि जथुम्मायाव जाहाथे जोङो जिखिनि हाबाफारि लादों जिल्लानिफ्राय बेबायदि मोजाङै मोजां जाफुंसार जायो बेखौ जोङो दिमाकुसि दखरा एबसु हिसाबैबो जोङो हाजासे नाजादों आरो जोंहा बानजाय आफाद दानानै होखानाय दं बिथांमोनाबो जथेस्थ' जिखिनि एरेन्जमेन्टनि दायथ' बेखौ बिथांमोना लादों आरो जोंहा बेयाव सानथामनि हाबाफारि जिहेथु जागोन 27निफ्राय लानानै 29 अक्ट'सिम डिसेम्बरनि गतिके बेयाव सानथामनि जिखिनि हाबाफारि बियो जायगाफोरा जोंहा मोनसेयावनो नङा गुबुन जायगायाव लानाय जादों। मेन पेन्डेला जोंहा जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव जागोन आरो बेयाव फ्लेग हस्टिं मार्टियारनि मुंख्लं बिबार बावनाय आरो लाइट इलुमिनेसन आलारि बाथि सावनाय बियो थागोन मेन पेन्डेलाव। बेनिफ्राय गेस्ट हाउसआ जोंहा लुनानै दोनखानाय माखासे मोजां न' दंखायो माबायाव मडेल स्कुलावहाय जागोन बेयाव थान्दैफोरखौ जोङो लाखिगोन आरो बेयाव डाइनिं हलाबो बेयावनो दंखायो लोगोसे दास आरो लोगोसे बेयाव जों सेमिनार हलखौ सिङाव लानाय जादों आरो लोगोसे जोंहा भलिबल मुंख्लं मार्टियार देबनाथ बसुमतारिनि नामाव जितु भलिबल होयो बियो जोंनि दिमाकुसि टाउन खाथियावनो माने दुर्गा मन्दिरनि गेलेग्रा फोथाराव दुर्गा मन्दिरनि जितु फुजा खला बेवहाय जागोन आरो आइजोफोरनि सेमिनार मा जागोन दा? आइजोफोरनि सेमिनारखौ जोङो माबायाव लादों मडेल स्कुल उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 44थि जि बोसोरसालिया जथुम्मा बेजों लोब्बा लाखिनानै जोङो बायदि रोखोमनि जों सावरायमेलफोर लानाय जादों आबादारि बिथिंखौ लानानै सावरायमेल आरो बेनिफ्राय सोलोंथाइ बिथिंखौ लानानैबो जोङो सावरायमेल मोनसे लानाय जादों साबजेक्ट दा सोलोंथाइ बिथिङाव जोङो सावरायमेल लानायनि जि आयदाफारि बे आयदाखौ जोङो ओरैहाय लादों गुन गोनां सोलोंथाइ लानायजों लोगोसे बर' माहारि आरो हादोर दानायाव फरायसाफोरनि मावनांगौ बिबान दा बे आयदाखौ लानानै जोङो मोनसे सोलोंथायारि सावरायमेल लानाय जादों दा बेयावहाय जोङो मैखोमै जे ओनसोलनि जोंनि जि जिल्लानि सिङाव थानाय जि गोग्लैसोनाय ओनसोलफोरनि गासै जे बर' बिजोंनि फरायसाफोरखौ लानानै बा गुबुन बिजोंनि फरायसाफ्राबो बेवहाय बाहागो लानो हायो जों बयखौबो जों बेवहाय हांख्रायगोन बा हांख्रायदों दा बेयावहाय जोङो जोंनि आथिखाल मुगा समाव जे माबायदि सोलोंथाइनि गेजेरजों जोङो जिउ फारसे जोङो आवगायलांनो हायो माखासे केरियारफोरखौ बोरैहाय जोङो अपसनफोरखौ जोङो सेलेक्ट खालामनांगोन बेफोरनि दिथा होनो थाखाय जोङो बे सावरायमेलखौ लानाय जादों बे सावरायमेलनि मैखोम जोङो सावरायगिरि महरै जोङो हांख्रायदों जोंनिनो बर'नि सासे मैखोम मोनसे समनि गोख्रों मावथिफारिया दुलाराय बर' फरायसा आफादनिबो बिबानगिरिमोन बिथाङा दायो आसाम सरकारनि मोनसे मर्यादा गोनां मोनसे बिबानखौ लानानै बिथाङा साख्रि खामानि मावगासिनो दङ बिथांनि मुङानो जाबाय नरेन चन्द्र बसुमतारी ACS बिथाङा जोंनि बे जानो गोनां जि कनफारेन्स बे कनफारेन्सआवहाय फैगौ 28
बेवहायनो मैखोमै जोङो बेखेवगिरि महरै जोङो हांख्रायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि सार बिथां रमिय पि नार्जारि बिथाङाबो बेखेवगिरि हिसाबै फैगोन आरो बिनि बादैबो 2016 मायथाइनि जि APSC आनजाद बिनिनो जि रिजाल्टखौ दाखालि बावैहाय होबाय बिनिनो जोंनि उदालगुरि जिल्लानिफ्राय मैखोमै सानै बर' बिजाथिया देरहासारनो हादों बा उथ्रिसारनो हादों सासेनि मुङा जाबाय डक्टर मिथिंगा दैमारि बिथाङा APSC आनजादखौ उथ्रिनानै सारा आसामनि गेजेरावनो बिथाङा 66थि मासि आवग्रिनानै ACS खौ मोननो हादों बिनि अनगायैबो जोंनि कालाइगाव ओनसोलनि बिथां हेमन्त कुमार बर' बिथाङाबो APSC आनजादखौ उथ्रिसारनानै APS मोननो हादों दा बेयो जोंनि ओनसोलनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो बेबायदि बिथांमोनखौ बेबायदि उत्साह इनकारेजमेन्ट होनो थाखाय जों बेबायदि सावरायमेलखौ जों लानाय जादों दा बेखायनो आङो जोबनायाव बेखौनो बुंगोन जे उदालगुरि जिल्ला एबसुनि सासे सोद्रोमा हिसाबै आं बेखौनो बुंनो नागिरदों जे दिथागिरि बा समाज सिबियारि नोंथांमोन आरो लोगोसे जे जोंनि ओनसोलनि फंबाय बिनानाव फरायसा बिथांमोन गासैखौबो आं बेखौनो खावलायगोन जे 28 डिसेम्बराव जानो गोनां जि सोलोंथायारि सावरायमेल बे सावरायमेलाव जाहाथे बयबो लोब लोब फैनानै जेन बाहागो लाफैयो आं बेखौनो जिल्ला एबसुनि जानानै बे समाव खावलायबाय गोजोन्थों।